Bos, ओंखारबोदो जोंना क्लियार जाजोब्बाय जिरायदो बस Tangkla, breakfast. Oh bos Breakfast होनदों. No boss. मा लायथारबो जोंदियाब्रा दिनैलाय चला जानायावबो गोथाव गोथाव जानायावबो हयले मैसो बेदर मै बेदर सेसा बेदर मोनै बुस्थुखौ जाहोजोबो आं देवरा सासेबो खामानि गैया लायथार साला लायथार गंसेखौनो फोजोंनो हाया बिसोरो नुबाय आंजोंलाय बोरैथो जोंखो सुवाद साला होद बारा जोबनाय नङालै नङाबा जिउआसो आसखान्दा जालाबायगोन नै सार दंमोन ना खुलुमबाय सार खुलुमबाय आलि भाई ओरै फै ओरैहाय औ सार नों जा पार्सेन्ट बिदोंमोन आं लाबोबाय साब्बास आलि भाई साब्बास बेफोरसो दा आंनि अनजाथाव खामानि मावग्राया ओमफ्राय राङा थाइसेबो खम गैखाया दा आलि भाई गैया सार गैया बिसास खालामबा नायनांला दे नों जेला आंनिसिम फैनानै होफैबाय आंहाबो फोथायनाय थाबाय नों दा थांनांसिगौ जागोन सार नै फैनानैनो एसे खरसा होदो सार आखाइ खरसा फैनायनि खरसा नांगौ ना बेखौनो लाना थांदो थांदा बे बेगखौ नायलाय खेंनानै जागोन बस फान्था ब्रेकफास्ट लाबो आंना बस माथो फैसा बिलाइजोबसो मोजाङै नाय बुरबाक मोजाङै नाय फैसा सिङावसो थायो गैयालै बस बिलाइजोबसो साला सुवारा थगायलांबाय र बिखौ अमा गोदान बादि साखा साखा गोदानां साला सुवादखौ फान्थि बे बिलाइया बेगाव सोनानै आंनि फुख्रियाव गारै थां जागोन बस हट बस आंखौनोथ' मानो फानसिनानै दोनलाबायखोब्रा हौवा मानसिखौलाय देद बुरबाक नामा हिन्जाव हौवा ओंथियाय नामा गारै थां सुवाद जाख्रब बे राकेशनाव फन बुलाय टेन्डार मोनदोंनो बियो एसे पार्सेन्ट बिनांगौ बिनावबो जागोन बस नै बुनोसै नांबाय नै बस हेलौ आं आर'नाइ सथा दन बुंदों नों आर'नाइ सथा दन ना गामसा सथा दन आं सिनाया आंखौ सिनाया नोङो सिनाया होननायखौ बुजिया नामा दोन फना इडियट सुवादा आंनि फनखौ दानदों बियो र बस मा जालायखो ओरै फै खाथियाव बुरबक बस माइफोर हारागाब्रा र'खौसो बुंदों मा खबर लानानै फैलायखो बुरबक बस आं नोंजों मिलायना सासे सिख्ला रायथिदोंमोनलै ओमफ्राय सासेल' दे जेबो नंला दे बे सासेखौनो आं लाग्रोनोसै माखासेखौ उनाव लानोसै आं ओमफ्राय सिख्ला माथो एन्सार होफिना एन्सार होनो माने बस सिख्लाफोरा नोंनि मुं लाबानो सिख्लाफ्रा आंनि मुं लाबानो मोजां मोनखायो ना मोजां मोनखायो मोजां मोनखायो माने आंनि मुं लाबानो गिखायो ना गिखायो गिखायो माने अब्लालाय मानो माथो मेन पइन्टखौ बुंब्रा मेन पइन्टखौ बुं मेन पइन्टखौ बुंनो माने बस
ए फाग्लाखौ गं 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 माबालै बस सिख्लाफ्रा नोंनि मुं लाबानो सेन्देलनि नामखौसो देखायोरा आं थांदोंमोन बयबो सेन्देल नामखौसो देखायो हा एसेबां असनमान खालामबाय नों आंखौ दिनै जानाय लोंनाय बन्द' नङा दिनै बस नोंनो मोजां गिब्ला दिनै हा माबादि गिफ्ट बेलाय आरो बे सिख्ला सोर नोंनि जानो गोनां आइजोफोरा बस येस दासो जादों दा बेफोरसो आंनि गुबै खामानि मावनानै होग्राया फाग्ला फाग्लानो सेंग्राफोर बिनि बिफानो दानो खबर हरखा हाबा लाथारसैबो आङो ओइ सैमाफोर लाजिया नोंसोरो लामा सामा सिख्लाफोर किडनेप खालामनानै हाबा खालामनानै लाग्रा मानसिनि जात नङा नोंसोरो जुनारनि आखुसो दं नोंसिनाव गोहो दंबा आफानि आखाइनिफ्राय आंखौ बिना लाबो इये आं आर'नाइ थेख्ला दनखौसो दम होदोंना सिगिदों जाखो बे सिख्लायालाय नोम्फानिसिम लानानै थौ माबायदि नायथारनि आङो दाउ सेंग्राफोर नायथारनि आं बिनि बिफाखौ बे सिखा दोन सिखा हिन्जाव नायगोनाव सिखा लाङो नामा जाम्बा जाम्बा हाब मा एसे गुसुरा साहायालाय ओइ डन जानाय बिलखौ सोर होगोन जानायनि बिल जोंलाय मा जानायनि नोंनो बिल होलायबायनांगौ फाग्ला फाग्ला इसिबां बुरजा मानसिनि साहा लोंनाय बिलखौ सोर होगोन अ साहा लोंनायनि बिल नांगौ नोंनो खोनासं मेनेजार बाबु नैबे आर'नाइ दन थेख्लानाव दखानदारिफ्रा जानाय लोंनाय जिनिस लानायनि बिल बिनो हाबा मिथिबाय आर'नाइ थेख्ला दन ना गामसा थेख्ला दन आं सिनाया आरो आंहा बेफोरखौ मिथिनांगौनिबो गोनांथि गैया आंनो आंनि जाहोनांगौ बिल बेखौ हरबानो जाबाय नोङो जुदि आं बिलखौ होआबा मा खालामनो नों मा खालामनो जाम्बा खि ए गोरा गोरासो बुंबावदों बे थेख्लाया आरो साहा लोंनायनि बिलखौ होगोन ना होआ माबार बुं आं होआ मा खालामनो नों मा खालामनो ए दुगाथार माथो र' पुलिसखौ फन हरनानै लिंहरनां जेलाव हरनां मानि दादागिरि बियो हा पुलिसखौ लिंहरनो ओइ र' मेनेजार बाबु बर'जों बर' बिदि जाम्बा जाम्बा बेसेसो जागो राङालाय 150 जाबायमोन राङा बेल' आंहालाय बेखौनो बुरजा जाबायसो नंथारदोंमोन सिन्था खालाम मेनेजार बाबु सिन्था खालाम आरो फैसाखौ होलांबावला नोङो होद सिन्था खालामनायखौ बुजिया नामाब्रा बर' बाथ्राखौ बुजिया नामा जाम्बा जाम्बा ए एबारनिफ्राय फैबावदोल' बेथाफोर नोंसोर र' मा एफा गोबावब्रा बस एफा गोबावसो होनदों दाउ सेंग्राफोर जारलालै ओंखामबो मोनजा माबो मोनजा बस ओंखारदो ए नङा बेनो आरो दाउ अन दा स्पट खुसि आइ दिनैलाय बे लामानि बिबारखौ मानो लानानै फैफाखो आइ ए मा साइसनि मानसि बिलाय सनमान गैया दनमान गैयानो मानसिखौ नुनायावथ' जौ गोरान लोङै लोङै बुलानायसो नुयो माथो आफा बिसोरो आंखौ किडनेप खालामनानै हाबा खालामनानै लानो नागिरदोंमोन हो ए बिदिनो मानसि बिसोरो माबायदि मानसियाथो हाबा खालामनो नागिरामोन आइ बै बयनिफ्रायबो गाहायसिनानो आफा आंखौ हाबा खालामनानै लानो नागिरनाया अ बे उन्दैयानो आंलाय बेखौनो सोर उन्दै फैफादोंसो सानदों नों ओरै बे ओरै बोरै मिलायनांगौ आइ फाग्लानो हेल' बुगब दिनैसिम रावबो सुबुङानो आंखौ बेबायदि इनसाल्ट खालामफेराखैमोन नाथाय नोङो मिथियै सिनायियाव आंखौ इनसाल्ट खालामबाय आंखौ मा बुगबखौ होनलाबायखो बेलाय खोनासं बुगब आं सासे आर'नाइ थेख्ला दनसो बड'लेण्डनि मानसिया आंनि मुं खोनाबानो बिखा माइथखलफोरा बांग्रि मावनाय बायदि मावग्लुंजोबो मिथिबाय बाबा मानसिखौबा नुहां डाइलगखौ माथो गिदिर गिदिर होनो रोंगौ बेलाय बांद्राय खेंख्रा बाथ्रा बुंनानै आंनि समायखौ नस्थ' खालाम फादार इन ल बेखौल' बुं नोंसोर आंनो हरना हरा आंलाय नायल'जाल' सासेल' फिसा हिनजावखौ नों थेख्लाख्लानो बोरै हरनांगौ जाखो फाग्ला कमेडियान खोथा बुंनो फैदों बेयाव
थेख्ला ख्ला नाय फादार इन ल जों बायदि थेख्ला थेख्ला मानसियासो गोरों गोरा टेलेन्टेड जानानै बे संसारखौ सालायबोगासिनो दङ मिथिबाय नोंसोर बायदि जौस्रां देस्रां मोदोम गिदिर मानसिफ्राथ' थगाय थसि खालामनानै जानाय आरो सोरखौबा जुख्रुब बुख्रुब खालामनाय बेफोरावसो सोलियो नङा होमबा सेंग्राफोर ए बोलो गैया देहा गैया थेख्लाख्ला मानसियानो आंजों जुजिनो फैदों बेयाव आंनि देहा गैयैखौलाय मा फादार नोंहालाय गोहो दंबा नैबे खरमनि मेलेमखौ बाहायनानै खोथा बाथ्रा रायलाय आंजों मिथिबाय अके बिदिब्ला आंनि फिसाजोखौ लांनोब्ला इन्टारभिउआव पास जानांगोन गुड फादार इन ल खलम फिदिंनाय होनबाथाय बिराद मोथो मोथो मोजां मोनो आङो ड्रागन हाब बेलाय सोर सैमा फिनानै दोनजानाय जालायखि मानोमोन बस खोनासं नोंसोर बे ड्रागनजों बुलायनानै देरहायोब्लासो आंनि फिसाजोखौ मोनलांगोन ए थालो गोरलैफोरनि साननायबाथाय बिदिनो मानसिनि देहाया बोरै खहा जागोन बेखौसो नागिरखायो बे सासेल' मानसिखौनो लानानै एफा गोरा जाबाय नों जाम्बा जाम्बा ओइ बाबु नों न'आव थां नों मोनाफा गाबलाबायगोन माबाफोर जालाबायबा ओइ अरन्दै थेख्ला मा लेक्सार होबाय थादों नोंलाय नोंनि मानसिया साफा साफा थिनहरो ना जयै थिनहरो गोख्रै थिनहर अके बिदिब्ला लेट्स गो अन दा फिल्ड